खुलुमबाय। दिनैनि तारिखाव बोराय बैसोआव थानानैबाबो अल बड' एक्स भलुन्टियार फर्सनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन सोद्रोमा बिथांमोना इउनाइट जानानै दिनै बर'नि थामोनथा रैखानि थाखाय बड'लेण्ड आन्दलनखौ स्टेप बाय स्टेप थ्रु देयार पलिसिस गाव गावनि पलिसिसनि गेजेरजों बिथांमोना बिगासिनो दङ। दा बेनिनो एजरेट गासै आङो अल बड' एक्स भलुन्टियार फर्सनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। टुडे I want to say something about the All Bodo Ex Volunteer Force. The organization named the All Bodo Ex Volunteer Force was known as Bodo Volunteer Force in earlier. It was formed under the leadership of Bodofa Upendranath Brahmo in the year of 1987, when the Bodoland movement had been reached its peak. It was a wing of All Bodo Students Union, but the most important thing is that the All Bodo Ex Volunteer Force has come in a shape in the year of 2022 December month. बे All Bodo Ex Volunteer Force-आ All Bodo Student Union-नि मोनसे बड' भलुन्टियार फर्स हिसाबै सिगाङाव मिथिजादोंमोन, बाहागो उइं हिसाबै 1987 आव जेब्ला बड' मुभमेन्टआ बिराद जाफुथारदोंमोन, हिउज मोनसे डेमनस्ट्रेसन, मोनसे बयखौबो फोजाखांनाय जाफुथारदोंमोन। बे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिडआवहाय 1987 आव बियो जोनोम जादोंमोन। दा बियो मा खामानिखौ मावबोनानै बियो 2022 नि डिसेम्बर मासाव मोनसे शेपआव फैबाय। एक्सट्रा फिरफिला लानानै बिथांमोना दासिमबो बर' हारिनि गुबै बिथा, बे बिथाखौ नागिरगासिनो दङ, सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ। बे बिथाखौ दाबो मोनाखै। सेल्फ डिटारमाइनेसन, कालचारेल प्रिजार्भेसन, बिभिन्न बिथिंखौ नायनानै, जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेजेसखौ नायनानै बिथांमोना दासिमबो बड'लेण्ड बिबाय थादों। बड'लेण्ड गैयाबा बिथांमोना कमप्रमाइज गैया। अल बड' एक्स भलुन्टियार फर्सआ उइदाउट बड'लेण्ड दे केन नट कमप्रमाइज इन एनि ममेन्ट इन एनि सिचुएसन। बिथांमोननि बे थांखि, गोरा थांखि, बेखौनो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ मोजां मोनदों। लोगोसे बिथांमोना गाव गावनि मेगनजोंनो बर' हारिनि गेजेराव जानाय मोनथाम सुक्तिखौबो नुबाय। बिएसि सुक्तिखौबो बिथांमोना नुनो मोनबाय। आइ उइटनेस of BSc Accord, आरोबाव जाहैबाय आइ उइटनेस अफ BTC Accord, आरो जोबथारनायाव पिस एकर्ड 2020 नि जे BTR Accord, बेनिबो बिथांमोना आइ उइटनेस। दे आर अल्सो आइ उइटनेस अफ BTR Accord अल्सो। थेवब्लाबो दे दिनै बर' हारिनि थामोनथाया रैखा जायाखै, गुबै बिथाखौ मोननो हायाखै। बिनि थाखायनो बिथांमोना गुबै बिथाखौ नांथारगौनि थागिदायाव, नांथारगौनि खरागाव बिथांमोना दिनै बड'लेण्डखौ दाबिगासिनो दं। स्टेप स्टेप माखासे प्लेन एन्ड पलिसिनि गेजेरजों सरकारजों टाचआव थानानै रायज्लायबोगासिनो दं। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव। पहले जमाने में ऑल बोडो एक्स वॉलंटियर फोर्स जो आम ऑर्गेनाइजेशन है, वो छात्र संगठन का एक विंग हुआ करता था। पहले इसका नाम बोडो वॉलंटियर फोर्स था। बोडोफा उपेन्द्रनाथ ब्रह्म जी का नेतृत्व में ये संगठन गठन हुआ था, तब जब बोडो आंदोलन सीमा पर पहुंच रहा था। ये संगठन बडोलैंड डिमांड करते आ रहा था, और अभी भी वो संगठन बडोलैंड डिमांड कर रहा है। ये पहले एक विंग था, एक ब्रांच था छात्र संगठन का, लेकिन जब 2022 दिसंबर में ये संगठन एक शेप में आया था, ये संगठन खुद का नेशनल फ्लैग बना लिया था, और अब तक वो ये संगठन बडोलैंड डिमांड कर रहा है। आप लोग भी सपोर्ट कीजिए, जान लीजिए ये वॉलंटियर फोर्स क्या है और ये वॉलंटियर फोर्स क्या काम कर रहा है। इसीलिए सभी युवाओं को मैं एक रिक्वेस्ट करना चाहता हूँ कि
आने वाले समय में एक्स वॉलंटियर फोर्स को समर्थन कीजिए, सपोर्ट कीजिए, ये मैं आप लोगों को इस वीडियो के माध्यम से रिक्वेस्ट करता हूँ। तो अब्ला बड'लेण्ड डिमान्डनि सायाव सासे दैदेनगिरिया मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंलांदो। बड'लेण्ड आन्दोलननि बिखय क'क्राझार डिस्ट्रिक्ट অল বড়ো এক্স ভলেণ্টিয়াৰ ফ'ৰ্চত এজন নেতাই কি কৈছে এইটো আপোনালোকে ভালকে চাই ল'বা। ইয়াৰ পিছত কমেণ্টত কি বিচাৰধাৰা আছে এইটো লিখি দিলে হয়। नायलांदो अब्ला रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय थाबाय। आं दिनै जोंनि अल बड' एक्स भलेन्टियार फोर्स अर्गेनाइजेसननि उद्देश्यखौ लानानै नोंथांमोननो फोरमायनो सानदोंदि जोंनि उद्देश्यआ दिनैसिम बोसोरथाम जालांबाय। जोङो बोसोरथामनि गेजेराव दिनैसिम खुनब्रैसिम जोङो दिल्लीयाव दैथायहरनो हाबाय। दा बे दैथायहरनायाव जों सेरोखोम जोंनि उद्देश्यखौ लानानै जों सरकारनो मेम'रेन्डाम हैनाय जाबाय। दा जोङो जोंनि उद्देश्य बादि नोंथांमोन रायजो राजा बयखौबो निबो सापर्ट लानानै जोंनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड बिनायखौ नोंथांमोनाबो लैहोर लैहोर जाहाथे हेफाजाब होयो। बिनि थाखायनो जोंनि मेन उद्देश्यखौ लानानै जोङो नोंथांमोननो फोरमायनाय थाबाय। फोजोबनायनि सिगां माखासे खोथा बुंनो नागिरदों। ऑल बड़ो एक्स वॉलंटियर फोर्स का एक टीम न्यू दिल्ली में गया है। वो बडोलैंड के विषय में चर्चा करने के लिए काम में लग रहा है और इसमें सभी बोडो लोगों का दुआ और समर्थन चाहिए। कमेन्ट्सआव नोंथांमोना लिरना हरबानो जाबाय।